हेलौ लोगोफोर, बड' टेक्न'लजि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। होमबा लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननो बेखौनो खोन्थानो नागिरदों दि 25 MB निख्रुइ बांसिन फाइलखौ जेरै भिडिअ फाइल, फट' फाइल, PDF फाइल बेफोरखौ माबोरै Gmail एकाउन्टजों सेन्ड खालामनो हायो बेखौ आं खिन्थालांनो सानदों। माब्लाबा समाव ओरैबायदि जायो लोगोफोर, माबा मोनसे फाइलखौ सेन्ड खालामनो थाखाय 25 MB निख्रुइ बांसिन जुदि फाइलखौ सेन्ड खालामनांगौब्ला जोङो जोबोद खस्थ' जायो। बेनिखायनो लोगोफोर 25 MB निख्रुइ बांसिन फाइलखौ सेन्ड खालामनो थाखाय जों जोबोद गोरलैयैनो सेन्ड खालामनो हायो लोगोफोर। बेनिखायनो फै बिदिब्ला आं नोंसिनो लासै लासै खोन्थालांसै। बेखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायजोबनांगोन। दे बिदिब्ला जोङो फैदो कम्पिउटारनि स्क्रिनाव। 25 MB निख्रुइ बांसिन फाइलखौ सेन्ड खालामनो थाखाय जोङो गिबियावहाय Gmail एकाउन्टआव थांग्रोनांगोन। सरि लोगोफोर, आंना इन्टारनेटआ एसे स्ल'। बेनि उनावहाय जोङो कम्प'जआव थुनांगोन लोगोफोर। कम्प'जआव थुनाय लोगो लोगोनो जों लोगोफोर अपसन मोनगोन मोनसे। बे अपसना जाहैबाय नायदो टु आरो साबजेक्ट। टुआ जाहैबाय नों जायनो हरगोन बेवहाय बिनि इमेल आइडिखौ होनांगोन। इमेल आइडिखौ होखांनायनि उनाव लोगोफोर आरो बिनि गाहायाव जोंहा लिरनाय दङ साबजेक्ट। दा साबजेक्टआव मा होनांगौ? साबजेक्टआव जाहैबाय नों जेनेबा फाइलफोर हरो, जेनेबा साप'ज आं बेवहाय लिरबाय भिडिअ फाइल आरो बिनिफ्राय जोंहा दंबावो गाहायाव माखासे लारि लारि बाहागोफोर होनाय दं। बेयावहाय थुनानै आपल'डआव थुदो सेलेक्ट फाइल फ्रम योर डिभाइस। बिनि उनाव लोगोफोर दा आं साप'ज मोनसे भिडिअ फाइलखौ आं जेनेबा आंनि लोगोनो सेन्ड खालामगोन। दा बिदिब्ला बे भिडिअ फाइलखौ नोङो डाबल क्लिक थुनानैहाय बेखौ सेलेक्ट खालामनानै लादो आरो। बेनि उनावहाय दा गाहायाव अपसन नुनो मोनगोन। बेवहाय लिरनाय दं लोगोफोर नोंनि फाइलआ 25 MB निख्रुइबो बांसिन, बेनिखायनो गुगोल ड्राइभजों सेन्ड खालामनो थाखाय बेखौ बाहायनाय जादों होननानै बेवहाय लिरनानै देखायदों। गोजौआव नायनो हागोन लोगोफोर 102 MB। बेनिफ्राय आपल'डआव थुदो। आपल'डआव थुनाय लोगो लोगोनो बियो लासै लासै आपल'ड जागोन। दा दसे नेथ'नांगोन लोगोफोर, आपल'डिं जागासिनो। भिडिअखौ गोसो होनानै नाय लोगोफोर। माब्लाबा समावहाय 25 MB निख्रुइबो बांसिन फाइलखौ सोरबा सासे लोगोनो बा दाबसे जायगायावहाय सेन्ड खालामनांगौ जायो। दा लोगोफोर भिडिअआ आपल'ड जाबाय। दा नायदो बेनि उनावहाय सेन्डआव थुनांगौ। बे सेन्डखौ थुनाय लोगो लोगोनो जेरै बेवहाय मोननै अपसन दङ। बे अपसना जाहैबाय शेयार विथ वान पार्सन, माने नों सासेल' मानसिनो सेन्ड खालामनो हागोन आरो टार्न क्लिक शेयार अन, माने नों जेनेबा नोंनि बे इमेला जायनाव दंखायो गासिबो बे थाखानाय मानसिफोरा बे इमेलखौ नायनो हागोन आरो सेन्ड खालामनाय फाइलखौ। दा बेनिखायनो आं सासेल' लोगोनो सेन्ड खालामगोन नालाय शेयार विथ वान पार्सन। बेनिफ्राय सेन्डआव थुदो। सेन्डआव थुनाय लोगो लोगोनो बियो सेन्ड जाबाय बा बै लोगोआ मोनबाय बेखौ लोगोआ मोननानै दा बेखौ नायनानै डाउनल'ड खालामनो हागोन। डाउनल'ड खालामनानै बियो भिडिअ फाइलखौ नायनो हागोन। होमबा लोगोफोर नायदो, दाबसेनिफ्राय गुबुन दाबसेसिम माबा मोनसे फाइल एबा भिडिअ फाइल, PDF फाइल बा माबा मोनसे फट' बायदिसिनाखौ सेन्ड खालामनो थाखाय जों गोरलैयैनो सेन्ड खालामनो हायो। बिदिब्ला लोगोफोर दा मिथिनो मोनबाय नङा होमब्ला? दा नोंथांमोना आंनि बे फिसा फिसा भिडिअफोरखौ लानानै भिडिअ बानायनायखौ मोजां मोनोब्ला अननानै आंनि चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। गोजोन्थों।